नै जों साथामबो नायनो फैदो माख्रायखो मादि जादोंमोन नै थिखांदो नोंखौनो फार्स्ट थिखांदो आङो जारौ नै बेबो सासे जारौ नै लोगोफोर माख्राया जा आराम रज'बाय आरोना नै आराम रज'लांबाय मोजांथार जाबाय माला जौगोनथाय आराम ग्रीन ग्रीन आराम नुबाय आरोना आङो जुदि भिडिअ गोजौ जाबाथाय आरोना फिथाइ थाइबाथाय मोनोबाथाय नुफैयोबाथाय भिडिअ खालामनानै होगोन गोदोर जाबाथाय जुदि आङो ग्रोब फिथाइ थाइनाय समाव लोगो मोनफैयो होमबानिया आङो भिडिअ खालामनानै देखायगोन दाथ' आरो इसोर खानैयाबो आंजों नायफैदो नै गोदोर जाहांबाय बियो गोदोर जाहांबाय आरोना नै सासेयाबो केमेरा दिखांगासिनो आरो भिडिअ खालामगासिनो दे नोंसोरखानैखौ आङो भिडिअ खालामनि थाबाय थांखानैबो बिराद मोजां जाखादो नोंसोरखौ गाबोनो दख'ना गाननानै इदि भिडिअ लानो हागोन दख'ना गाननानै फट' थिखांनो हागोन बेलासियाव नै जि मोजां जाखादो आयु मार मोजां मोनखाबाय आं नै लोगो दे खानो ना नायथि नै भिन्दिबो गायदो ओमफ्राय नै फाथो गायदो फाथो गाग्लिनो नाङा फाथो गायदो ओमफ्राय इयाव माख्राया बारा रज'आसै आरो बै मोनसेयावनो बांसिन रज'दो बगे थांसिगोन नै सेसानि थाखाय इदि साना दोनदो आरोना ओमफ्राय गाना लाबाय माबा नाङा दै खोनादो गाफाय नाङा फैदो नै नांला फैदो थांसै केमेरा
मा जाखांदो इनि फट' थिखांनाया इनि खलि गिदिर नुदो नि दे मोजां थिखांफिन खानिबो खमान थायो ने दे खमान थाखानि बेयावनो गोजानाव नङा खाथियाव फाय फट' थिखांनायदो दे थाखानिबो बरफ जानाय फट' थिखांनायदां बाय बाय